हेलौ लोगोफोर जोंनि बर' समाजाव लोगोफोर बुरै हक बोराय हक सिख्ला हक सेंग्रा हक लोगोफोर मा जानो हमदों लोगोफोर गोसो जाबानो गारनाय गोसो जाबानो लाबनाय सेंग्रा हक आरो सिख्ला हक बुरैबाबो लोगोफोर गारना थांनाय बोरायबाबो गोदान लाबनाय फाथैलाय बिसिनाय लोगोफोर मा जाबावगोन लोगोफोर बर' समाजाव लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि जाथायनि सोमोन्दै लोगोफोर मा बुंनो लुगैयो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव दांबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बिदिनो नोंथांमोना आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन।